गिबियावनो जोंनि 32 नं भेरगाव समस्ति लोगोसे बिटिआरनि गासैबो रायजो राजानो दुर्गा फुजानि आङो गोजोन आरो हामलायथिखौ जासिहरदों। मिजिंथिदों बे दुर्गा फुजानि गेजेरजों दुर्गाखौ शक्तिनि देबी होननानै बयबो मोनथियो। जाहाथे जोंनि गेजेराव गाज्रि गोसोआ जोबस्रांनानै मोजां गोसो जोंनि गेजेराव फैयो। गाज्रिनि थाखाय जोङो खौसेयै जुजिनो थाखाय जों गोहो मोनो। बेनि थाखाय आं खावलायहरदों आरो मोनसे खोथाखौ खावलायबावगोन आं फुजा मेलानि मुङै जाहाथे जोङो बायदिसिना समाज बेरेखा खामानि मावा आं बेखौनो खावलायहरो। जोंहा सिडलिनि बाइ इलेक्सना तारिख आरो डिक्लारेसन बेखौसो नेनानै दङ। बेवहाय केन्डिडेटआ जायानो फैया मानो जोङो बेहाय देरहागोना 100% रोखा जानानै दंखायो। जों मात्र डेट एबा तारिखखौ जोङो नेनानै दङ आरो काउन्टिं नभेम्बरनि गिबि खेबाव जागोन होननानै जों खोनादों आरो बिनि थाखाय जोङो जथायै इउपिपिएल आरो बिजेपि खामानि मावगासिनो दङ। जायखिजाया जिहेथु सिडली सिटआ इउपिपिएलनिमोन जिहेथु जोंहा इउपिपिएल बिजेपि एलायन्सआव दङ बे हिसाबै बिजेपिनिफ्राय बुंनाय जाहैदों। इतिमध्य चिफ मिनिस्टारा डिक्लार होबाय जे जेराव जाय दोलोनि एमएलए दङमोन बे दोलोआनो बे सिटखौ मोनगोन। दा बेबायदिनो बङाइगावआव एजिपिनिमोन फनि भूषण चौधुरी बिथाङा एमपि जानायनि उनाव बङाइगाव एजिपिआ गेलेगोन। दा जोंहा सिडलीआव इउपिपिएलनिफ्राय गेलेगोन आरो बिनि थाखाय जों इउपिपिएलनि बुथ लेभेलसिम जोंनि खामानि मावनाया रोखा जाबाय।